बाक्सानि उलुबारि गामियाव गेलेग्रा फोथाराव फालिदों खुंगा 3 तिरं उलुबारि लाइमोन रंजालि बैसागु फोरबो। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय उलुबारि गामि गेलेग्रा फोथाराव उलुबारि लाइमोन रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव खुंगा 3 ति रंजालि बैसागु फोरबोखौ दिनै सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे फोरबो फालिथायनि लोब्बायै गोजोन हारिमु हानजा सुरनाय जायो। हारिमु हानजा सुरनायखौ बेखेवनानै होयो उलुबारि गामि आफादनि बोसोनगिरि तरनि बर'आ। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारी एक्सक्लुसिवजों नायना लादो। नंगौ बे समाव दंफैयो आङो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय उलुबारि गामियाव बिथांमोना दिनै हारिमु हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हारिमु हानजा सुरनाय हाबाफारिखौ बिथांमोना सालबारि बाजारालागै बिथांमोना बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों होननानै बिथांमोना फोरमायदों। लोगोसे बिथांमोना बर' हारिमुनि माखासे जोबनानै थांनाय माखासे आगजु बिथांमोना बेफोरखौ बोखांनो थाखाय दिनैहाय बे हाबाफारि बा दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबो फालिथायजों बिथांमोना 3थि रंजालि बैसागु उलुबारि गामि गेलेग्रा फोथाराव बिथांमोना गाजा गोमजायै मेहेरगोनां सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। बे समाव जोङो बिथांमोनाव बेनि गामिनि बोसोनगिरि बिथांनाव जोङो बे आफादगिरि बिथांनाव जोङो मिथिना लानो मा फोरमायो बे समाव नोंथांमोना। आच्चा गिबियावनो आं गामिनि आफादगिरिनिफ्राय बड'लेण्ड बुब्लिसिम रोजा साबायखर बावग्रोबाय। लोगोसेनो जों बैसागो फोरबोखौ जों सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिनो होननानै आखायाव लादोंमोन। बिनिनो बाहागो हिसाबै दिनै माने जोबथा सान बे जोबथा सान हाबाफारियै जों हानजा सुरनाय हाबाफारिखौ सोलिबाय दं। दा ओंखायनो जों दिनै जोंनि हारिमुखौ दिन्थिफुंनो थाखाय जोंनि बर' हारिनि जों माबोरै थायो जायो जोंनि कालचार बेखौ जों फोरमायनो थाखाय जों दिनै दान्दिसे सम जों ओरैहाय बाजारालागै हानजा सुरनायनि हाबाफारि लादों। नोंथांमोना मा आगजु लानानै ओरैनो दिन्थिफुंनो आखायाव लादों? बेवहाय जोंहा जोंनि बर' हारिमुनि आगजु हिसाबै जोंहा जेखाइ खबाइ सेन बायदिसिना आस्रा सारनाय दानाय लुनाय बेफोर हाबाफारिखौ लाना जोङो दिन्थिफुंनो थाखाय आग बारायगासिनो दं। लोगोसे हिनजाव गोदान हौवा गोदान जानाय जोंनाव हौवा गोदान हिनजाव गोदानबो दङ। जोंनि जिखिनि हारिमु बर'नि फ्राय जों लाजोबनाय बायदि मोनदों आरोखि। नांगौखिनिया फ्राय जों लादो आरोखि। नोंथांमोननि बे गेलेग्रा फोथारनिफ्राय सालबारि लागै बेसेबांसो किल'मिटार हानजा सुरनाय हाबाफारिखौ लागोन नोंथांमोना? जोंनि बे दा जों जाय हाबाफारि लादों जों उलुबारिनिफ्राय बेनिफ्राय फ्राय जोङो ओरै मथा मथि 1.5 किल'मिटार जों गिदिंनो थाखाय हाबाफारि लानाय जादों। बिथाङाबो माखासे खोथा फोरमायना होबाय। जों लोगोसे मिथिनानै लाबावगोन मा फोरमायो बे समाव नोंथांमोना बे बैसागो दिनै साबायखर थाबाय जोबोद साबायखर थाबाय। जोंनि दा उलुबारि समाजनि जा खौसेथि जों बर' हारिया बोरैहाय मावो जों बर' हारिया बोरैहाय आबाद मावो न'खराव बोरै थायो जोंनि गाननाय जोमनाय जों गासैबो सिनायनायखौ दिनै खोख्लैनो थाखाय बे हानजा सुरनाय बे बाथ्रा लानो हादों। जिहेतु सानथामनि दिनै जोबथा सान आरो जोबथा सान जों जिथिया कालचारेल बेखौ जों खालामबाय दं आरो बे जों गामि दरसेल'नो गामि दरसेया जानो 80 न'खर दं आरो जों गासैबो सोद्रोमाफोरानो जोंहा बेयाव जों खौसेयैनो जोंनि बर' हारिया बोरैहाय गायो बोरैहाय थायो बोरैहाय थाङो बोरैहाय माबायो जोंनि न' दुवारा जों बोरैहाय हाबा जायो जुलि जायो जों बेखौ सिनायथिखौ दिनै खोथैनो थाखाय बेखौ आखाइ लादों आरोखि। बे समाव जोङो रंजालि बैसागु फोरबोनिनो बानजाय आफादनि आफादगिरि बिथांनावबो जों बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन बे समाव नोंथांमोना? गिबियावनो आं बड'लेण्ड बुब्लिनिसिम गोसो गोरबोनि मोजां हामलायनाय जासिबाय आरो रंजालि बैसागु बिदायनि आं गोसो गोरबोनि मोजां हामलायनाय थाबाय दे बानजाय आफादनि जानानै। आं फोरमायनो सानदों जे जोंनि उलुबारि गामिया जे खौसेथि आरो नेरसोनथिखौ लाखिनानै जोंनि बर' माहारियाव जिखिनि परम्परा जिखिनि गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबाय दङ जेनेबा जोंनि दामनाय देनायनिफ्राय लानानै जोंनि खाम सिफुं सेरजा सिफुं आरो फारसेनिफ्राय जोंनि जेनेबा जोङो गायनाय फुनायाव जेरै जों आगजु महरै बाहायो जेरै सेन खबाइ खदाल आरो लोगोसे जोंनि नांगोल जुंगाल जे गासैबो मुवाफारिफोरखौ जों गामि हिसाबैनो बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ जों लादों। बेखेवगिरि हिसाबै सोर बाहागो लादोंमोन दिनैनि बे हानजा सुरनायाव? बेखेवगिरि हिसाबै बाहागो लादोंमोन जोंनि मानगोनां तरनि बर' जोंनि गामिनिनो गामि आफादनि बोसोनगिरि बे बिथाङा बाहागो लानानै दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफोरखौ जागायजेननानै होदोंमोन। नोंथांमोना बबेसिमहालागै हानजा सुरनाय जागोन बे हाबाफारिखौ लानानै? जों उलुबारि खौसेथि हानजानिफ्राय जों सावरायलायनानै जोङो मोनसे सिद्धान्त लादों जे जोङो नैबे जोंनि उलुबारि गामिनिफ्राय जोङो पुलिस थानासिम थांनानै जोङो जुनियर कलेजसिम जों ओंखारबोगोन आरो गामियाव जोबथि महर जोबफैगोन बेखिनियानो।
बिथांमोना माखासे खोथा फोरमायना होबाय बे समाव बिथांमोना बर' हारिनि माखासे दामनाय देनाय माखासे खाम जथा सिफुं सेरजा माखासे गाहेनाव लानानै माखासे बिथांमोना दिनैहाय दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों लोगोसे हिन्जाव गोदान हौवा गोदान जानानै आरो लोगोसे बिथांमोना गायनानै देखायफुंदों लोगोसे हिन्जाव गोदान हौवा गोदान माखासे गोथार जुलि जालायनायनि बर' हारिमुआव माखासे आसार खान्थिफोरखौ बिथांमोना फारि फारियै दिनैहाय सानसेनि हाबाफारिजों मेहेर गोनाङै गाजा गोमजायै खुंफुंदों बिथांमोना जेखाइ सेन खबाइ बायदिसिना लानानै बिथांमोना बर'नि माखासे गोमानो हमनाय माखासे हारिमुफोरखौ बिथांमोना देखायफुंदों लोगोसे ट्रेक्टरजों बिथांमोना फैगासिनो ट्रेक्टरजों बिथांमोना माखासे बाथौ धोरोमनि बर' हारिनि बाथौखौ बिथांमोना माखासे बे समाव दिन्थिफुंगासिनो दं बे समाव केमेरामेनखौ देखायनो होगासिनो दङ बे समाव बर' माहारिनि बर'नि बाथौ धोरोमखौ लानानै बिथांमोना दिनैहायबो बे रिलि हान्जा सुरनाय हाबाफारियाव बिथांमोना गाजा गोमजायै मेहेर गोनाङै बिथांमोना जेखाइ खबाइ लानानै बायदिसिना नांगोल जंगाल बायदिसिना लानानै बिथांमोना बर' हारिनि गोमालांनाय बिथांमोना माखासेखौ दिन्थिफुंनायखौ जों नुनो मोनदों बिथांमोना बे समाव रंजालि बैसागोखौ गाजा गोमजायै बिथांमोना रंजा बाजा उलुबारि गामियाव बिथांमोना सानसेनि हाबाफारिजों मेहेर गोनाङै गाजा गोमजा खुंफुंनायखौ जों नुनो मोनदों बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय गुबुन गुबुन डिप्ल'मा इन्जिनियारिं डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि बेचेलर अफ डिजाइन मास्टार अफ टेक्न'लजि मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशना थुंगेगोन जुन दाननि 8 खालाराव एडमिसननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन